खुलुमबाय नोंथांमोनखौ बेलासिनि गोसो गोथारै बरायबाय। वेलकाम। दिनै 4 सेप्तेम्बर 2020 शुक्रबार। फैदो दिनैनि बेलासिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय गोजां बोथोरनि थोर थोर गोजांफुबाय थानाय समाव आसाम बिधान सभानि जथुम्मायाव बर' कचार वेलफेयार अट'नमास काउन्सिल बिलखौ दैखांनाय जागोन होननानै फोसावनाय जादों। बिटिसिनि बायजोआव थानाय अनजालु आरो अनजालि नोंथांमोना साननैसोनि उनावनो मोजां खबर मोननो हानाय। लोगोसे दिनै दहाय फुङाव तामिलनाडुआव फिसा बमा बानायग्रा कारखानायाव बमा बेरफ्रुनाय जाथायाव गासै सा 9 निफ्राय सा 7 माने उल्टां फाल्टां जादों। मोनसे निउसाव सा 7 होदों आरो मोनसे निउसाव सा 9 होदों। दा बेनिखायनो आङो मोननैखौबो होफानाय जाबाय। सा 9 बा सा 7 आइजोफोरा अबथिरा जिउ खोमानांगौ जाबाय। जोबोद दुखुनांथाव जाथाय। बेबायदिनो जाथाय जाबाय थाखायोमोन जाहैबाय, नाथाय बेफोरबायदि जाथायाव मानसि थैफेरनाय जाथाय जाफेराखैमोन। गिबिसिन बेबायदि जाथाया जादों मानसि थैलायनाय जाथाया। दा बे फेक्टरिनि बागै पुलिसफोरा नायबिजिरगासिनो दङ। गुबुन फारसेथिं दुर्गा फुजाखौ कर'ना भाइरासनि थाखाय सिगांहाय थांनाय बोसोरफ्राव जेरैबायदि गाजा गोमजायै खुंफुंदोंमोन बैफोरबायदि गाजा गोमजायै खुंफुंनो मोननाय नङा होननानै बुंदों। जेरै मोसानाय मुसुरनाय दल दामनाय बायदि बायदि बेफोरखौ लाबोनो मोननाय नङा, आरो जुदि लाबोनो नाजायोब्ला आयेननि बायदि साजा मोनगोन होननानैबो फोसावनाय जादों। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय चिरां जिल्लानि जहिरकान्दि होननाय दरसे गामियाव सासे 9 दाननि गथ' गोरलैखौ गावनि बिफाया मुलि दौनानै बुथारबाय, आरो बै बुथारग्रा मानसिया मुस्लिम मानसि आरो बेनि मुङानो जाहैबाय उस्मान आली। दा बे दुथां बिफाखौ बिनि हिन्जाव जायबा सालमा बेगम, बै सालमा बेगमा पुलिसनो केस होबाय, आरो बे उस्मान आलीखौ पुलिसा थाबैनो एरेस्ट खालामनाय जासिगोन। लोगोसे पाकिस्तानी टेररिस्टफोरा जम्मु एन्ड काश्मीराव एटेक खालामनायनि थांखि लागासिनो दङ, आरो थांखि लानायलाय पाकिस्तानी टेररिस्टफोरा जम्मु एन्ड काश्मीराव गोबां टेररिस्टफोरखौ दैथायहरगासिनो दं होननानैबो फोसावनाय जादों। आरो बे खौरांखौ आइटिआ फोरमायदों। आइटि माने इन्डिया टुडे। गुबुन खौराङा जाबाय उत्तर प्रदेशनि सासे कनस्टेबलआ लिभ एप्रुभ खालामैनि थाखाय सिनियर साब इन्सपेक्टरखौ गुलि गावनानै गावखौनो गुलि गावना लायो। दा बिसोर सानै पुलिस कनस्टेबल आरो पुलिस सिनियर साब इन्सपेक्टर बिथांमोनखौ हस्पिटालाव लांनाय जाबाय। माने बिथांमोना थैयासै। सानैखौबो दा हस्पिटालाव देहा फाहामथाय होगासिनो दङ। गोब्राब जखम मोननानै दङ। सासेया थैनोबो हागौ होननानैबो एसे बुंनाय जादों, नाथाय थैयाबो जानो हागौ। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय उत्तर प्रदेशनि लखिमपुर केरि होननाय दरसे जायगायाव सासे 3 बोसोरनि गथ' गोरलैखौ खावना लांखुमानानै बुथारबाय। गथ'नि बिफाया बुंनाय बायदिब्ला गावसोरनि गामि खाथिनि सासे बोराया आंनि गथ'खौ गाज्रि नोजोर होबाय थाखायोमोन होननानै पुलिसफोरनो फोरमायदों, आरो बै बोरायनि सायाव बे गथ'नि बिफाया पुलिस केस होनाय जाबाय, आरो बै बोरायखौ पुलिसफोरा एरेस्ट खालामनो थांगासिनो दं होननानैबो फोसावनाय जादों। दाहालागै एरेस्ट खालामबायबो जानो हागौ। बे खौरांखौ दहाय फुङावनो होनाय जादोंमोन। लोगोसे जोंनि बे हादोराव दिनै 83,341 जन सुबुंफोरनियाव कर'ना पजिटिभ मोनदों। दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय अरुणाचल बर्डारनिफ्राय अरुणाचल आरो चाइना बर्डाराव जोंनि बे माखासे फौजिफोरखौ बा इन्डियान आर्मिफोरखौ बा BSFफोरखौ गोख्रों नोजोर होनो थाखाय हाइ एलार्टआव दोनखाबाय। मानोना चाइना हादोरजों जेबो फोथायनाय गैया। माब्लानि समाव माब्ला हाबफैगोन जेबो बुंस'नो हाया। चाइनिस आर्मिफोरा जोंनि बे भारत हादराव हाबफैनो नागिरबाय थायो। सिगांहायबो अरुणाचल बर्डाराव हाबफैनो नागिरदोंमोन, आरो दाबो लादाखनि पेंगं लेकआव हाबफैनो नागिरबाय थायो। दा बेनिखायनो अरुणाचल बर्डार लादाख बर्डार जेथिंबो हाइ एलार्टआव दोननाय जाखाबाय। लोगोफोर, दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोनहा आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम, हायोबा लाइकबो खालाम। बाय बाय।